खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय फाइनेलि जोंहा आनैया हेयार स्ट्रेट खालामबाय ये आं जा एक्साइटेड आनैनि फुल लुकखौहाय नायनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोनहाबो एक्साइटेड ना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुब बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो खानायखौ एसे हाना लाग्रोनोसै ना बेनो मुस्किना तिलानि खानायखौ येस तिलानि खानायखौ एसे हाना लाग्रोनोसै गाना नालाय Saklap mabalay gigil ka parang magkulapan siya. Beras lah, pero beras kelapa sama. Apa dulu? Nah, main apa? Kursus tu. Itu beras. जोंहा बिथिं नानिया मा संबाय थादोंलै फिथाया मा फिथा बियो दैनि बांद्राय रोजाबो गोथाव जायालै हरलाय जानाय नायनो मोनसे प्लेट मोनसे हर जानाय नायनो र' गोथाव जायोना जाया मुभि नायनोसै ओमफ्राय जानोसै दायो आङो बानाना मिल्क शेक बानायनो नागिरदों नै बियो बानाना ओमफ्राय बेयावहा गाइखेर ओमफ्राय आइस होबाय आरोना ओमफ्राय बेखौहाय आङो दायो होनानै होनोसै मिक्साराव रेडि नै बानाना मिल्क शेक न'आवनो दायो नैबेयावहाय माखासे माबाखौहाय होनानै होनोसै आरोना वाव आनै मासे मोजां नुदों फारसेथिं जाबाय नै ओमफ्राय फारसेथिं गिदिंना होलायानै नायनो नै फारसेथिं खानाय जोबथ'वाखै आरोना ओमफ्राय नायनो खानायखौ दांनाय नायनो र' वाव बिराद जोलै नुसिगोनलै आनैखौ ओमफ्राय खानायानो गिदिरबावसो मालाय मोजांबावसो मोजां नुदों दा नायनो इथिं नायना होदोब्रा खेबसे इथिं मोजां इदि Hey guys, आंनि ब्रेकफास्टआ बेयावहाय मा दङ जुदि नोंथांमोनाबो जानो लुगैयोबा बेबायदि गोथाव ब्रेकफास्टखौहाय आं खालामनानै दिन्थिगोन आरोना मालाबा बिराद गोरों जाबाय नामा आंबो इउटिउबाव नायना सोलोंदों आरोना गोथाव जायो बिराद टेस्टि
माइसे ट्राफिक जाम जायोब्रा माइसे नेबाय थानो हाला आं माबा ट्रेनानो फैनानै दङ नै ट्रेना ओइलायनै थांगासिनो छक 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 छकै जों दायो बाजार खालामनो थांगासिनो बाजारानो गैला बाजारानो जि थाब थाब जोबो जोंना लानो नागिरदों नै दाउ दानना दोनसिगोन ओमफ्राय जों दा मैगं लाहैनो नागिरदों आरो ना मा मैगं दङ नै लाखांबाय दायो जों थांनो जोंहा दिनै नाथुर बाथोन नोंथांमोना नाथुर बाथोनखौ जाफेरबायना जाफेराखैबा जाना नायलाय बिराद गोथाव जायो गोथाव जागोनलै जाब्रांबो होदो आरो ना ओमफ्राय आं मोनसे जानो नायबावनोसै गोथावथार मोनदों आंबो गोथाव मोनो माय फेभरेट So guys, आङो जानो लुगैनानैहाय ड्रेसखौबो चेन्ज खालामलायलायासै आरो ना ओमफ्राय नै दुन्दिया जाब्रां बानलु माबा माबि होखाबाय ओमफ्राय दायो देबाय ओमफ्राय दायो नाथुरखौ होजोबनोसै नामा नों मोनसे जानोबोला होजोबद्रायबाबो गोथाव जाद्रायनाय नङा ओमफ्राय सायखानायखा जाबाय गोथावथार जायो गाइस नोंथांमोनाबो जाना नायबानो जाबाय आरो ना स्पिडआव लादो दे जाबाय लकेल दाउजों आलु ओमफ्राय आङो बाथोनखौ देखांबाय नै बिराद गोथाव जादों नै आनैनि खानाया ना आनै माबायदि मोनखो एसे गिदिंनानै होदोब्रा देखायदो सिगांथिं बा सिगांथिं नङा इदिला Wow, what a beautiful lady, huh? माबायदि मोनखो दिनै बेसेबा गोबावनि उनाव स्ट्रेट खालामनो होनबाय थानानै खालामनानै माबायदि मोनखो दिनै मोजां मोनो ना एसे इदि जोहलि खालामना देखायदोब्रा मोजां मोनलायलायदो ना गाजा नुदो दे बरिया बिराद मोजां नुबायलै आने उनथिं नायनो बावनो वाव स्र' स्र' खम आराम मोनलायलायदो बे ना बिराद मोजां मोनदों आरो गुरै रेजें मोनलायलायदो आरो ना सिगाङावथ' जामफ्रावफ्राव मोनना सिगाङावथ' गुरै खालामखानायानो सिल सिल जाबाय होनदो इस बा स' गाइस नै दायो ओंखाम जाखांबाय होमबाबो आं मुभि नायगासिनो बिराद एडिक्टेड जागासिनो आं साननै सानथाम जाबाय बिराद मुभि नायगासिनो ओमफ्राय दायो जिहेतु आङो एसे क्लिन आप खालामनानै लानांगोन फेसखौहाय मानो होननानै बुङोब्ला दायो उन्दुगोन नालाय आङो ओमफ्राय दायो मेकआप दंमोन बेखौहाय रिमुभ खालामनानै लानोसै आङो
दायो दुगैनोसै आङो so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबोद जोबोद नायनायनि थाखाय love you bye bye